बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै दिनै 5 जुन मुलुगनां आबहावा सानखौ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दारागावआव 5,000निबो बांसिन बिफां गायनानै फालिदों बे हाबाफारि बादियै फुंबिलिनि आरजखौ जागायनानै बिफां गायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि सामलायथ' आफादगिरि आरो लोगो आफादगिरि खोरोमदावारिया मख'जायोदि दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव समनिफ्रायनो 5 जुनखौ आसामनि गुबुन गुबुन जायगायाव रायजो राजाफोरनि हेफाजाबजों बिफां फुलि गायनानै फालिबोबाय थाबोदों लोगोसे देग्लाय आसाम नाङै 30,000निबो बांसिन बिफां फुलिया एबसुनि बानजायनायाव गायजादों बेबादिनो 4 जुन खालारनिफ्राय एबसुखौ मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै बिट प्लास्टिक पलिउसन मोन्थोरखौ लानानै जिल्ला दुलाराय आरो दालाइसा आफादनि मावथिफोरा आसाम नाङैनो दाब दाब जायगायाव साखोन सिखोन खालामनायखौ नुनो मोन्दों मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव जिउ खोमाना लानाङो मुंदांखा मालयालम फावखुंगुर कल्लम सौदिया दिनै फुंनि समाव केरेलानि त्रिशुराव फावखुंगुरा दावबायनाय गारिया आनकन्ट्रल जानानै गुबुन खावसेथिं फैनाय गंसे ट्राकआव गोबारै सौदावनायाव जायगायावनो जिउ गोमायो कल्लमनि समबारै फुंनि समाव खमैबो 4:30 रिंगायाव जायो बे जाब्रबथाया जाथायनि उनावनो पुलिसनि हानजाया जाथाय जानाय जायगासिम सफैनानै कल्लमजों थाफानाय 3 जोखोम जानाय लोगोफोरखौ हस्पिटालसिम दैथायहरो बे समाव नोंथांमोननि थाखाय मोनसे गेमिं एप्स लाबोदों नोंथांमोना बे गेमनि गेजेरजों गोबां रां खामायनो हागोन बे गेम एपनि मुङा जाहैबाय 9 रामि स' फ्रेन्ड्स आं बेवहाय गेम गेलेनानै गोबां रां खामायगासिनो दङ दा बे गेमखौ जोङो माबोरैहाय गेलेगोन नायना लादो स' नोंथांमोना गिबियाव गेमखौ अपेन खालामदो लिंकखौ डिसक्रिपसनावबो होखादों नोंथांमोना बेवहायबो चेकआउट खालामनो हागोन थ' गिबियावनो नोंथांमोना बे प्रफाइलाव फैदो प्रफाइलाव फैनानै नोंथांमोना बाइन्डिं खालामनांगोन स' गिबियावनो नोंथांमोना लगइन उइथ मबाइलाव थुनानै नोंथांमोना लगइन खालामनो हागोन आरोना रेजिस्ट्रेसन खालामग्रोनांगोन फार्स्टआवनो नोंथांमोना गावबा गावनि मबाइल नाम्बारखौ होनानै भेरिफिकेसन फट OTP फैगोन OTP फैबाथाय नोंथांमोना OTPखौ थुना होदो मबाइल नाम्बार होगोन बेवहाय OTP फैयो नोंथांमोना थुना होबानो जाबाय बेनि उनाव नोंथांमोना पासवर्ड होदो गावबा गावनि गोसो बायदि पासवर्ड होयो बेखौ नोंथांमोना होनानै लगइन खालामदो स' फाइनालि आंनिया लगइन जाबाय नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ आंनिया आइडिया लगइन जाबाय बेवहाय गोबां रोखोमनि गेम्सबो दङ नोंथांमोना जाय मोनसेखौ गेलेनो गोसो बेखौनो गेलेनो हागोन जाय मोनसेयाव नोंथांमोना हानाय बायदि मोनो बेखौ गेलेबानो जाबाय गोबां गेम गेलेनो थाखाय नोंथांमोना एड केसबो खालामनो हायो एड केस बेवहाय 100 रां दङ 200 रां दङ 500 दङ 1000 बायदि गोबांसिम दङ आरोना 10,000 सिम नोंथांमोना UPI थ्रुयै नोंथांमोना गावबा गावनि बेंकनि थ्रुयै UPI थ्रुयै नोंथांमोना बेवहाय एड खालामनानै लानो हागोन आरोना एड खालामनानै नोंथांमोना गोबां गेम गेलेनो हागोन आरो नोंथांमोना साइनिं जाखांनायनि उनाव 51 रुपिस मोनखायो थ' बेजोंबो गेलेनो हागोन नाथाय गोबाङै गेलेनो गोसो दङबा नोंथांमोना एड केस खालामनानै गेम गेलेनो हागोन स' बेनि उनाव दङ उइथड्र खालामनाय बेवहाय उइथड्र होननाय दंखायोना बेवहाय नोंथांमोना उइथड्रआव केस टु UPI माने नोंथांमोना UPI आव लागोन बा नोंथांमोना बेंकआवबो लानो हागोन डाइरेक्ट बेंक एकाउन्ट नाम्बाराव बेनि उनाव केस टु UPI आवबो लानो हागोन माने गुगोल पे फन पे पेटिएम बायदिसिना बेवहाय नोंथांमोना लानो हागोन आरोना स' नोंथांमोनसिम आं मोनसे गेमखौ गेलेनानै दिन्थिनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो ड्रागन फाइस टाइगारखौ गेलेनोसै स' आङो प्लेनाव होनोसै बेनि उनाव नोंथांमोना ड्राफ्टबो नायनो हायो बबे साइडआव माने गोबांसिन मानसिफोरा होदों आरोना बेवहाय ड्राफ्टखौ नायनानै नोंथांमोना गोसो बायदि होनो हागोन स्टार्ट बेटिं फैबाथाय नोंथांमोना बेट लागायनो हायो आरोना ड्रागनावनो आं फार्स्ट 100 लागायखानोसै ड्रागनाव 100 लागायबाय स' मोनोना मोना नोंथांमोना नायनोसै के फैदों बेवहाय 6 स' फाइनालि आङो नै 100 लागायनानै मोनबाय 100आव आङो +95 मोनदों स' बिदिनो नोंथांमोना गेमखौ गेलेनो हागोन आरो आं खनसे लगायनानै नायबावनोसै बे बारावबो आङो 100खौनो लागायगोन ना स' नोंथांमोननि गोसो बायदि आरोना 100ल' लागायनांगौ बे नङा नोंथांमोना 10 रुपिस लागायनो हायो 50 रुपिस लागायनो हायो आरो जायफोरा बांसिनै लागायनो गोसो दङ 1000 5000 सिम बा 10,000 सिम नोंथांमोना लागायनो हागोन बे बाराव आङो ड्रागनावनो 1000 होनोसै 1000 होखाबाय खनसेनो फैदों नै नायदो दाना 1000आव बेसे फैखो नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ नै 1000आव 950 फैदों स' बिदिनो नोंथांमोना गेम गेलेनानै गोबां रां खामायनो हागोन मोजाङै नायनानै गेलेनांगौ जायफोरा एक्सपिरियेन्स दङ आरो जायफोरा एक्सपिरियेन्स गैया बे गेमखौ गेलेनानै
लाब गैया आं बुंखाबाय आरोना जायफोरा गोसो बेसोरसो गेले आं गेलेथारनांगौ बे नङा जायफोरा गोसो दङ बिसोर गेले आरो गोसो गैयैफ्रा गेलेबाबो जागोन स' एक्सपिरियेन्स थानायफ्रा गेलेनांगौ आरोना नङाब्ला बेवहाय गोबां रिस्किबो दङ आरोना स' बे बाराव आङो लास्ट लागायनि टाइगाराव 1000 होनोसै टाइगाराव 2000 खौनो होबाय आङो खननै थुनानै लाबाय 2000 होबाय आं टाइगाराव 5 6 स' नै आं 2000 होबायना बेसे फैखो नोंथांमोना नुगासिनो दङ 2000आनो 100 ल'सो खम 1900 फैदों 2000 लागायनायाव स' नोंथांमोना नायनो हायो नैबे होनाय स्क्रिनाव आंनि बे उइथड्र प्रुफ नोंथांमोना बेजोंनो मोनथिनो हायो बे गेमजों आङो गोबां रां खामायबाय नोंथांमोना बे स्क्रिनाव होनाय स्क्रिनशटफोरखौ नायबानो नोंथांमोना मोनथिखागोन स' जायफोरा एक्सपिरियेन्स दङ गेलेदो आसाम हायार सेकेन्डारि एजुकेसन काउन्सिलनि फिथाइखौ नेनानै थानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां आसाम हायार सेकेन्डारि एजुकेसन काउन्सिलनि फिथाइया थाबैनो फोसावजासिगोन नैबे हप्तानि गेजेरावनो फोसावगोन होनना मिथिहोदों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया जानो हागौ HS आनजाद होनाय फरायसाफोरा दिनैसिम गाव गावनि फिथाइखौ मोननो हांखुर जागासिनो दङ थांनाय सानखालि माजुलियाव दावबायहैनाय समाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसाम हायार सेकेन्डारि एजुकेसन काउन्सिलजों खुंफुंजानाय HS आनजादनि फिथाइखौ बे हप्तानि गेजेरावनो फोसावनाय जासिगोन होननानै मिथिहोयो दिनैनिफ्राय बन्द थागोन मानास हादोरारि हाग्रामाया दैज्लां सफैनायलाय खुंथाया बन्द खालामो हाग्रामाखौ हादोरारि हाग्रामानि लांगोनायाव निजोम थासारि जादों आरो हादोरारि हाग्रामानि गाहाय लामायाव दायो हाग्रानि जुनादफोरा उदां बेरायग्लांनाय दावबायारिफोर नुजाथियैलाय उदाङै बेरायग्लांदों हाग्रानि माखासे जुनादफोरा मोनसे दुखुनांथाव खौरां आसाम अरुणाचल सीमायाव फिन हिंसायारि जाथाय आसाम अरुणाचल सीमानि धेमाजि पानबारि ओनसोलाव दंफां फुलि गायनो थांनाय समाव सिनाय मोनै दुथांनि गुलि गावनायाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो गोबाङा जोखोम जादों होननानै खौरां मोन्दों उदालगुरि जिल्लानि बरला फेसिलिटिसनि सिङाव थानाय एदेनबारि गामिनि थाखो 11आव एडमिसन लाजेननाय गोरिब नखरनि 3 फरायसुलिफोरनो साइकेल राननाय जायो कलेजाव थांलाय फैलाय खालामनो सुबिदा आरो गासै थाखोनि फरायसाफ्राबो सोलोंथाइ मोननो हानाय खाबुखौ लानो हायो बेनि थाखाय बिटिआर सरकारा राहा लाबोगासिनो दङ